खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आसाम जारिमिननिफ्रायनो एबा आसाम हिस्ट्रिनिफ्रायनो मोन 12था जोबोर गोनां सोंथिफोर लानानै फैलायबाय बे सोंथिफोराबो आसाम सोरखारनि जायखिजाया साख्रिनि आनजादावनो गले सोंफ्लेजाबाय थानाय सोंथिफोर बेनिखायनो नोंथांमोन गोसो होनानै आं खावलायनाय जाबाय बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि सोंथि नम्बर 1 मुवामरिया रेबेलियन स्टार्टेड डिउरिं द रेन अफ मुवामरिया बिग्रायखांनाया सोरनि खुंथाय समाव जागायजेनदोंमोन ऑप्शनफोरा जादों कमलेश्वर सिंह लक्ष्मी सिंह रुद्र सिंह नानेबो करेक्ट ऑप्शन लक्ष्मी सिंह सोंथि नम्बर 2 कोच किंग हु इंट्रोड्यूस सिल्वर कॉइन इज सिल्वर कॉइन को सोर कोच राजाया लाबोजेनदोंमोन एबा दिहुनजेनदोंमोन बिथाङा जादों नरनारायण सोंथि नम्बर 3 लास्ट रुलर ऑफ द केन डायनास्टी वाज केन फोलेरनि जोबथा रुलार एबा खुंगिरिया जादोंमोन नीलम्बर चक्रध्वज नीलध्वज नान अफ द एबव करेक्ट ऑप्शना जादों नीलम्बर सोंथि नम्बर 4 ट्रिटी ऑफ माजुली वाज साइन बिटवीन माजुलीनि जा ट्रिटी एबा एग्रीमेंट बेयो सोरनि गेजेराव जादोंमोन बेयो जादोंमोन नरनारायण आरो सुकाम्फानि गेजेराव सोंथि नम्बर 5 कोच किंग हु रिबिल्ड द कामाख्या टेम्पल वाज कामाख्या थानसालिखौ लुफिननाय कोच राजाया सोरमोन एबा मा मुंमोन बिथाङा जादों नरनारायण सोंथि नम्बर 6 द फाइनल बेटल बिटवीन आहम्स एंड मुगल्स वाज आहमफोर आरो मुगलफोरनि गेजेराव जोबथा दावहाया माबे मोनसेयामोन होननानै सोंदों आहम आरो मुगलफोरनि जोबथा दावहाया जादों बेटल अफ इटाखुली एबा इटाखुलीनि दावहा सोंथि नम्बर 7 मीर जुमला एटाक डिउरिं द रेन अफ मीर जुमलाया सोरनि खुंथाय समाव गाग्लोबदोंमोन बिथां राजाया जादों जयध्वज सिंहा द आहम किंग डिउरिं द टाइम अफ बेटल अफ इटाखुली वाज इटाखुलीनि दावहाया जानाय समाव आहम राजाया सोरमोन होननानै सोंदों बे समाव आहम राजाया जादोंमोन गदाधर सिंहा सोंथि नम्बर 9 कामरूपा किंग हु मेड फ्रेंडशिप विथ हर्षवर्धन वाज हर्षवर्धनजों फ्रेंडशिप खालामनाय कामरूपनि राजाया सोरमोन बिथाङा जादोंमोन भास्कर बर्मन सोंथि नम्बर 10 बेटल अफ इटाखुली वाज फट इन द इयार इटाखुलीनि दावहाया माबे मायथाइयाव जादोंमोन इटाखुलीनि दावहाया जादोंमोन 1682 मायथाइयाव सोंथि नम्बर 11 द बेटल अफ सरायघाट वाज फट इन द इयार सरायघाटनि दावहाया माबे मायथाइयाव जादोंमोन एबा सरायघाटनि दावहा जानाय मायथाइया मामोन सरायघाटआ 1677 मायथाइयाव जादोंमोन सोंथि नम्बर 12 एबा जोबथि सोंथि लिडार अफ मुगल आर्मी इन द बेटल अफ सरायघाट वाज सरायघाटनि दावहायाव मुगलफोरनि लिडारा सोरमोन एबा मुगल रौनिया हान्जाखौ सोर दैदेनदोंमोन बेखौ दैदेनदोंमोन राम सिंह 1 भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोन गासैनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय लोगोसे नोंथाङा जुदि दासिमबो आं जोंनि टेक्न'सिस बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो खावलायबाय आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों।